खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 2025-26 बोसोरनि गोदान बिबानगिरिफोरा दिनै समायखिरा लाबाय। थांनाय 9, 10 आरो 11 जानुवारि खालारखालि सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों जिल्लानि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जादोंमोन। गोदान आफादगिरि महरै एनस मोसाहारि आरो गाहाय नेहाथारि महरै हरिचरन बसुमतारी बिथांमोना बिबान मोनो। बेनिनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सा दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ लानानै दिखियाजुलिनि सिङाव थानाय सिंगिरिनि गुप्तेश्वर मन्दिरनि साखाथियाव थानाय फोथाराव समायखिरा लानाय हाबाफारिखौ खुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, बुंथिगिरि अबिद नार्जारि, नेहाथारि बिरदाव बर' आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारीजों लोगोसे सनितपुर जिल्ला बर' फोरोंगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि सनेश्वर ब्रह्म बिथाङा आरो एबसुनि संबिजित बायदियै बारग' आफादगिरिया गोदानै बिबान मोननाय आफादगिरिखौ समायखिरा लाहोयो आरो गोदान आफादगिरिया गासै बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोनाय जायो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ बैथि दाननिनो थांनाय 9, 10 आरो 11 जानुवारि खालाराव सा दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदोंमोन आरो बिनिनो गोथार थान्दै मेलनि गेजेरजों थांनाय 2023-24 मावसोमनि जि बिबानगिरिफोर बेखौ सोलाय सोल' खालामनाय जादोंमोन। दिनै बिनिनो 2025 आरो 26 मायथाइनि मावसोमनि थाखाय गोदानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव गोदान आफाद दानाय जादों आरो बिनिनो समायखिराखौ दिनैनि नैबे दिखियाजुलिनि सिंगियाव थानाय गुप्तेश्वर मन्दिरनि जि मोनसे गोथार लांगोना थावनि बेयाव बिथांमोनखौ होनाय जाबाय। जे सनितपुर जिल्ला हिसाबै जोंहा आसामनिनो बयनिख्रुइबो बांसिन जेंना गोनां मोनसे ओनसोल। दा बेखायनो सनितपुर जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावनाया जेब्लाबो मोनसे चेलेन्ज जाबाय थायो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो सनितपुर जिल्लाखौ जर'खायै मोनसे नोजोर होबाय थानाय जायो। दा बेबायदिनो देग्लाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबानगिरि आफादगिरि गाहाय नेहाथारजों लोगोसे गासैबो टिमानो जोबोद सांग्रां आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना सनितपुर जिल्लानि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि साननाय हनाय आखा आखांखा बेफोरखौ फिलाप खालामनो हागोन बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आसा फारिदों। जे एबसु आरो बर' हारि होननानै बुङोब्ला बेयो फैसा मोनसेनिनो फारनै बिखुं बायदि। जे एबसुखौ गारनानै बर' हारिया माब्लाबा थांनानै थानो हानाय नङा आरो बर' हारियाबो बर' हारिनि थाखाय एबसुआ अराय थागोन आरो बर' हारि थायोब्लासो एबसुआबो थांनानै थागोन। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जिहेतु जोंहा गेरेमसा बर' माहारि दानायनि जिहेतु मिशन दं, बेखायनो आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय गंफ्रोमबो दखरा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जे जेब्ला बर' हारियाव माहारियारि खैफोद फैयो अब्ला बेयाव एबसुआनो गसंथायो। दा बेखायनो एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जेसेबांखिनि सांग्रां जानो हागोन 24/7 टाइमाव सान हर जेब्लासिम सांग्रां जानो हागोन आरो अब्लासो बर' हारिनि साफ्रोमबो 25 लाख बर' हारिनि सुबुंफ्रा अब्लासो मोजाङै आरो रैखाथि गोनाङै थांनानै थानो हागोन। रादाब लागिरि बिथांमोननिसिम आङो जोबोद साबायखर। मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा, दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सा दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सिंग्रि मन्दिराव फैनानै समायखिरा 2025 आरो 26नि थाखाय जि समायखिरा लाबाय 2 बोसोर मावथांखिनि थाखाय जोबोद साबायखर, जोबोद मोजां, जोबोद जारिमिनारि मोनसे थासारि। आं लुबैगोन साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरानि आरो जिल्लानि मावथिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनिखि मावथांखि बेजों लानानै साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा दिनै नुजाफैदों बा सफैनो हादों। बेनि थाखाय आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सा दिखियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिफोरखौ आंनि गोसो गोरबोनि आङो साबायखर हरदों। जाहाथे बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिजित बेखौ मानिनानै बर' माहारिया जि लुबैदों बेबायदि मावनो थाखाय जाहाथे साखा-फारा जानानै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि संबिजित बेबायदि मावलांगोन बेखौ आं आसा थिनानै
बिथांमोननिसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय मोजां मोननाय बावहरबाय। दिनै खोब गोजोनथाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सार्टिकेल दख'रा दुलाराय बर' फरायसा जथायै जे दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिर बायदि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारि बेखौ दिकेजल दख'रानि सिङाव थानाय नैबे गुप्तेश्वर मन्दिर सिंग्रियाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियावनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंग्रा सरगियारि बुंथिगिरि अबिर नार्जारि, सासे नेहाथारि बिरदाव बर', सासे सुबुं फोनांजाब नार्जारि, राजेश बसुमतारि बिथांमोना बाहागो लादों। आरो बेयाव दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 2025 आरो 2026 नै बोसोरनि जि मावसम बे मावसमनि दिनै समायखिरा हाबाफारिखौ दिनै लाबाय। दा दिनै बे हाबाफारियाव आङो आफादगिरिनि जि बिबानखौ लानानै दिनै समायखिरा लाबाय। आङो गोजोननायबो मोनदों आरो गिनायबो मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबान बेयो थारैनो बिराद गिलिर आरो बेखौ मावफुंलांनांगौआ थारैनो गोब्राब। थेवबो दिनै थान्दैनि जि दिखांनाय बायदि जि थान्दैनि गेजेरजों जे आफादगिरिनि बिबानखौ मोनबाय। आङो 2 बोसोर समाव हानायसेबां आं रुजुनलांनानै खामानि मावलांनो नाजागोन। आरो आं मिथिगौ बे थांनाय बाराव आङो जि मोननै ट्राम्स गाहाय नेहाथारि बिबानखौ लानानै खामानि मावनाय जादोंमोन। दा बे समाव आङो मोनबोदों जे सनितपुर जिल्लायाव गोबां जेंना दङ, हा हुनि जेंना दङ, बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' गामिफोरखौ सोसननायनि खामानि दङ, स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिफोर दङ आरो गोबां बेबायदि बेखार जेंना, लाइमोनफोरनि जेंना बायदि बायदि जेंनाफोरा दिनै जोंनि सनितपुर जिल्लायाव मैखोमैनो दङ, सुफुंजायाखै। दा बेखौ जोङो फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे आसाम सरकारजों सावरायनायनि गेजेरजों जेसेबां हायो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन। एफआरसिनि जेंना बेयो दिनैसिमाव 3132टा न'खराल' दिनैसिम जोङो हा मोननायनि माबाखौ मोनदों, सार्टिफिकेटखौ मोनदों। नाथाय गोबां दाबो 12,000नि बारा जोंनि गेजेराव हा मोननांगौआ दंबावो। बिनि गेजेराव बिटिआरआव गामि सोनायनि बाथ्रा, दिनै जोंनियाव 720टा गामि दङ सनितपुराव। 720टानि गेजेराव दासिम जोंनियाव 19टाल' गामिया सोसनजादों। दा गोबांथार गामिया दिनै सोसनजानो गोनां दंबावो। आरो बेबायदिनो गोबां स्कुल फरायसालिनि जेंना, दिनै 12टा गोजौ फरायसालि दङ, प्रभिन्सियेलाइज जायाखै, बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि बाथ्रा। दा बेखौ दाख्लै 17 तारिखआव जि आसाम सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा सावरायनायनि गेजेरजों जि मोनसे बाजेट फैबाय थानाय बाजेट सेसननि गेजेरजों बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय आरो फोरोंगिरि थिसननायनि जि थांखि लादों जों बरायदों आरो बेखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय जोङो सनितपुर जिल्ला एबसुआबो मिरु एबसुखौ जों खावलायदों आरो खावलायबावगोन आरो जोङो बिटिआर खुंथाय आरो आसाम सरकारनिसिमबो जोङो खावलायगोन। बेनि गेजेरजों जेसेबां जेंना जेंसिनि दङ बेनि सायाव जोङो फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरसालिया जथुमा जि जानो थांगासिनो दङ, बेयाव जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेयाव गोख्रोङै माखासे जों थांखि दैखांहरगोन। जाहाथे फैबाय थानाय समाव नैबे 2025नि गेजेरावनो सनितपुर जिल्लानि हा हुनि जेंना, बिटिआरआव गामि हाबनायनि जेंना, स्कुल सरकारि खालामनायनि जेंना बेफोरो जाहाथे सुस्रांजायो आरो बिनि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि सनितपुरावबो माखासे गायसनथाय फसंथानफोरा गायसनजायो, सरकारनि जि बेबस्थाफोर बेखौ मोननो हायो। मानोना जोंनि ओनसोलाव माखासे गोबां पन्सायत एरियाफोर दङमोन, जाय पन्सायतफोरखौ दिनै जोङो बिटिआरआव हाबनाय ओनसोलफोरखौ दिनै पन्सायतनिफ्राय जोङो लाखिनानै उदां खालामबाय, जेरावनाखि जोङो फैबाय थानाय समाव बिसिडिसि जिहेतु 6 सिटल' जायो। दा बेखायनो बैफोरबायदि जि थांनाय समफोराव पन्सायत एलेकाफोराव जिबायदि पन्सायतनिफ्राय जौगाथायनि खामानिफोर मोनोमोन, बैफोर खामानिफ्रा जाहाथे बिटिआर खुंथायनिफ्राय फैबाय थानाय समाव मावफुंजायो, जों बेखौ आसा खालामदों।